आरोना आङो माने मोखांखौ एसे सुना लाबाय नै माने ओइ दुब्लियाव बिराद सान्दुं गोसा दुंदोंमोन आरो सान्दुं गोसा दुंनायावहा मोखांखौ बोरैबा नुदों आरोना ओंखायनो मोखांखौ सुना लाबाय आरो जोंहा रानिया नै उनथिं गसंनानै दङ माने जोङो शर्ट्स भिडिअ बानायदोंमोन आरो शर्ट्स भिडिअ होगासिनो दं बे साननैसो नोंथांमोना नायाखैब्ला जोंनि चेनेलावनो नुनो मोनगोन शर्ट्स भिडिअ जादोंब्लाबो जायाखैब्लाबो एसे सोलोंदों आरोना लोगोफोर नै जोंहा रानिया ओइ मोसाना दिन्थिनांगोन शर्ट्स भिडिअ आरो आंबो मोसानो रोङा रानियाबो मोसानो रोङा थेवब्लाबो माने नाजादों आरोना लोगोफोर नाजानायानो मेन खोथा नङा होमबा नाजानाय थायोब्लानो गासैखौबो हायो ओंखायनो हागौमानि आं डेन्स हागौमानि आं रोजाबनो हागौमानि आङो माने बायदि बायदि खालामना दिन्थिगोन होनना सानदों आरोना नै जोंहा रानियाबो गानखाबाय शर्ट्स भिडिअ होगासिनो दं लोगोफोर शर्ट्स भिडिअफोरखौ नायदो एसे लाइक खालाम आरोना रानि होमबासो जोंबो मोजां नांगोन जोंबो गाहाम नांगोन आरो बयबो बर'फ्रा एसे सापर्ट खालाम माने बर'आनो सापर्ट खालामनांगोन बर'नि चेनेल नालाय बर'आनो सापर्ट खालामनांगोन बर' मानसि नालाय बर'फ्रानो सापर्ट खालामनांगोन आरोथ' सोर खालामनो ना ओंखायनो हायोब्ला नोंथांनाव बर'नि सेन्टिमेन्ट दङब्ला एसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ना रानि गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर आङो दिनै माने जोंहानि आदै मादै लाहानाव फैदों आरो मादै आदै लाहानाव फैनानैहै मोनसे जिनिस नुबाय आङो आरो बे मोनसे जिनिस माने ओरैबादि माने गिदिर ओरैबादि नायथावथाव ओरैबादि समायना ओरैबादि माने दिन्थिथावथाव आरोना बेनि थाखायनो आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिनो नागिरदों बे जिनिसखौ आरो बे जिनिसा मा बेखौ आं दान्दिसे समनि उनावनो बुंगासिनो दङ लोगोफोर आरो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै एसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव मानो होनना बुङोब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअनि कन्टेन्टआ जागोन बर' गामिजों सोमोन्दो थानाय आरो बर' गामिजों बर'नि हारिमुजों बा बर'नि न'खरजों बा बर' गामिजों बर' एरियाजों सोमोन्दो थानाय बेनि थाखायनो बे भिडिअखौ बुंनो थाङोब्ला माने गासैबो बर'निनो नुथाय जागोन आरोना बर'नि गासैबो माने माबाफोरखौ लानानैहाय बानायनाय जादों आरो फ्राय माने आङो मोनसे जिनिस दिन्थिनो नागिरदों बे जिनिसा मा बेखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानो हागौ आरो बेखौ आं दान्दिसे समनि उनावनो दिन्थिलांगोन आरो बे जिनिसा दङ जोंहानि मादै आरो आदै लाहानाव आङो माने फैनानै माने आसरितसो मोनांदों नुनानै वाव ओरैबायदि माने गोमो हाबदों आरोना वाव होननानै बुंदों आरो बेनि थाखायनो बुंनो हायो मोनसे गित एबा मोनसे मेथाइनि गेजेरजों जेरै माइहुं लुन्दा लुन्दि फुल सारि सारि गय खान्थाल थाइजौ औवा बारि बै दुब्लि गेजेर गेजेर बेबायदि होननानै बुंनो हायो माने जोंहा मादै लाहानाव फैनानै जोंहा आदै लाहानाव फैनानै ना आङो ओरैबायदि गिदिर मैदेरनिख्रुइबो गिदिर मोनसे ओरैबायदि जिगाब माइहुं नुदों माने जाय जिगाब माइहुंखौ जोंहा आदैयाहै मोनसे आइडिया खालामना बानायदों आदैया ओरैबायदि आइडियाफोरखौ बबेनिफ्राय इउज खालामनो रोङोथाय माने बेबायदि ओरैबायदि गिदिर जिगाब माइहुं मैदेरनिख्रुइबो गिदिर जिगाब माइहुं जाय जिगाब माइहुंखौ हुंनानै दोनोब्ला दैज्लांनि समाव जुदि फानोब्ला हाजार थाखा एबा हाजार गुरलाब मोनो होननानै बुंनो हायो नङा होमबा लोगोफोर बेबायदि आइडियाखौ खालामनानै माने जोंहानि आदैयाहै ओरैबायदि हिमालय हाजो बायदि गिदिर मोनसे माइहुं बानायदों जायखौ आं दिनै नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं लोगोफोर आरो नै बे जिगाब माइहुंखौ आङो बैखिनावहा बानायनाय खाथियाव दायो थांनानै दिन्थिगोन जोंहानि आदैयाना माने आइडिया गोबां दङ आरोना जायखौ फिउचार साननो रोंग्रा मानसि होनना बुंनो हायो माने उननि समाव मा जागोन उनाव जुदि बेखौ फानोब्ला बेसेबां फैसा मोनगोन बा बेसेबां रां मोनगोन बिराद आइडिया खालामो आरोना मानो होनना बुङोब्ला आरो बिथाङाहै माने नैबे आं गाननाय टुपि एबा आर्मि साख्रियावहाय गोबां बोसोर साख्रि मावनानैहाय रिटायार जाबाय एक्स आर्मि बिथाङाहै एक्स आर्मि आरो बिथां आदैनि न'आवनो आदैयाहै माने दुब्लियावनो लुदों आरोना बे जिगाब माइहुंखौ आरो थारैनो आदैया गोबां दाउ अमा फिसिनायजों लोगोसे गोबां आबादफोरखौ मावो बेफोर गासिबो बिसानिनो हाजोब आरोना न' खाथि थानायफ्राय माने जोंहानि आदैयाना आइडिया खम नङा नैबे नुनाय बिफांफ्रा बै खोदोम बिफांफ्राना गासैबो खैदाल दङ फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा खमसे खम 30 दालसो खोदोम बिफां गायदों आरोना खोदोम बिफां बा कदम बिफां होनना बुङो बेखिनियाव जोंनि एरियायाव
आरो बे कदम बिफांखौ ना ओरैबादि लारि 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 गायदों आरो ना नै गय खान्थाल थाइजौ बारि माइहुं लुन्दा लुन्दि फुलसारि सारि बर' गामि ना बेनो जाबाय बर' गामि आरो ना बेयो जाबाय जोंनि मंगलदै खाथिनि बर'फोरनि बर' एरियानि नैलाय जोंहानि आदैनि बागान आरो ना आरो बिथोराव थांना दिन्थियोब्लाथ' गोबां गय खान्थाल थाइजौ बारि लोगोसे बैखिनाव अमा फार्मबो दङ ना जोंहा आदैयाना ओरैबादि माने बुंनो हायो आरो ना आङो माने बुंनो थाङो आरो ना आरो दहायनो बुंखादों माने आइडिया खम नङा आरो ना ओरैबादि आरो मानसिखौसो आं दायो दिन्थिनो हानाय नंला माने आदैया बेफोरबायदि भिडिअ माबाफोराव बियो बा बिथाङा उथिया आरो ना बिथाङा केमेरायावहा सिगाङाव फैया आरो ना आं बिथांखौ दिन्थिनो हानाय नङा खाथियाव गैया बैयाव न'हा दङ आरो बै बे जिगाब माइहुङावहाय खामानिखौ मावगासिनो दं खामानि मावग्राफ्रा फैदो बिदिब्ला आं जिगाब माइहुं खाथियाव थांनानै दिन्थिहैनो फैदो लोगोफोर नैबे समाव आङो बे जोंहा जोंहानि आदै एक्स आर्मि बिथाङा बानायहोनाय जिगाब माइहुंनि खाथियाव दङ आरो बे जिगाब माइहुङा ओरैबायदि गेदेर होननानै बुंदोंमोन ना आङो मासे मैदेरनिख्रुइबो गेदेर होननानै बुंदोंमोन आरो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै दिनैनि भिडिअखौ बानायनाय जादों आरो बेनो जाबाय नै आंनि सेरावनो दङ नै खाथियावनो दङ ओरैबायदि गिदिर जिगाब माइहुं आरोना ओरैबायदि गिदिर जिगाब माइहुं नै गासिबो माने खामानि लेबारफोरा नांगासिनो दं आरोना सासे सानै साथाम साब्रै गोबां माने मानसिफ्राहाय बे जिगाब माइहुंखौ बानायनायावहा हेल्प खालामदों आरोना नै ओरैबादि गिदिर ना केमेरायावनो जाहाजोबाखै आंनि केमेरायावनो जाहाजोबाखै नै गासिबो माने बेखिनि एरिया बेखिनि दुब्लिनि गासिबो जिगाबफोरखौ लाबोनानै बानायदों आरोना बानायग्राफ्रा नै हेल' बा माब्लानिफ्राय बानायदोंमोन बे जिगाब माइहुंखौ सप्ता मोनसे लाबाय औ दाथ' जाजोबाखैनो ना समबारावसो जोबगोन वाव बिराद गिदिर माथो वाव माब्लाबाफोर जोंनि बेवहाय बेफोरबायदि जिगाब माइहुं बानायफेरदोंमोन नामा सोरबाफोर नुफेराखैमोन ना उन्दैनिफ्राय नुफेराखै वाव लोगोफोर बे जाबाय माने जोंनि गामिनिनो होनना बुंनो हायो जोंनि गामिनिनो सबसे देरसिन माने 2023 मायथाइनि लास्ट माने जानुवारिनि माने खाथिनि आरोना लास्ट माने प्राय डिसेम्बर होनना बुंनांगोन लास्ट डिसेम्बरनि माने 2023 मायथाइनि लास्ट डिसेम्बरनि जिगाब माइहुं आरोना उन्दैनिफ्राय जों बेफोरबायदि जिगाब माइहुंखौ नुफेराखै आरो बानायग्राफ्राबो नामा नै आसुरित आरोना सासेयानो नांगासिनो मेङाखै नोङो मेङाखै वाव बिराद गिदिर खै बिगासो हानि वाव 50 बिगासो जागोन आरो ना मोननै माने मोननै जिगाब माइहुं आरोना बै मोनसे आरो बे मोनसे गासैनो 50 बिगासो हानि जिगाब माइहुं जागोन बेयो लोगोफोर गासै 50 बिगासो हानि जिगाब माइहुं जागोन बेथिंबो दंबावो आरो बैथिंबो दङ आरो अल टटेल लानानै 50 बिगासो हानि जिगाब माइहुं जागोन आरोना आरो दैखांनायखौ नाय मा सिस्टेमाव दैखांदों नै फ्रेम औ ट्रेन गारि ना ट्रेन गारि वाव बेबायदि सिस्टेमजोंसो बानायनो हादों बेखौ नङाब्ला बे हानिफ्राय खुबैखांनो हाया आरोना आरो लोगोफोर बिराद गिदिर आरोना खाथियाव मेगनजों नुयोब्ला सबसे माने देरसिन आरोना बिराद गिदिर मेगनजों नायोब्ला गिदिर नुथारो नै जिगाब रोगानाया नै ओरै आरोना आखाइजों बुद्रु लाबोदो आरोना बोलो गैया जादों नामा मेंलायलायदो ना बहुत गोजाननिफ्राय बोनांगौ जादों ना बैनिफ्राय बोना लाबोदों आरो बेवहाय बानायदों आरोना वाव नै गिदिर नै बेफोरबादि खालामनानै खानानैहाय दैखांगोन आरो बेखौ जिगाब माइहुङाव नै दैखांग्राया नै होबाय गोजौ मोनहैगोन बेयो वाव बेबायदि खालामनासो बानायदों ना आसरित बिराद गोरोंलै नोंसोर इन्जिनियारफोरा बिराद गोरों मार इन्जिनियारफोरा बै गोजौआव थानाय हेड इन्जिनियार सानिया बानायग्राया बे लुब्लासो जागोन ना एकदम गाहायनिफ्राय गोजौ मोनसे मन्दिर बायदि आरोना जिगाब माइहुं लोगोफोर बे जिगाब माइहुङाबो माने नायथावथाव नुनानै आं भिडिअखौ खालामनाय जाबाय
आरो थारैनो माने गिदिरथार आरोना जोंनि गामिनि बेफोरबायदि नुफेराखैमोन आरोना बिराद गिदिरखा सिगाङाव बेफोरबायदि नुफेरिखाय बानायनाय जाबाय भिडिअखौ आरो बेसेबां दिन लागोन सानब्रैसो लागोन आरोना सप्तासेनो नांगोन दा कमप्लिट जानायालागै लानो हागौ ना बैफोरावबो दङ ना जिगाब बैफोरावबो बानायबाय था ओमफ्राय बेखौथ' दानो फाना अ माब्ला फानगोन दैज्लाङाव बेसेबांसो फैसानि बे जागोन अल टटेल 80,000 जाहैगोन औ 80,000 जाहैगोन आरो ना उननि समावहा दानि बादिब्ला एसे दाम खम आरो दैज्लाङाव ओरैबायदि दाम जागोन माने जोंनि खाथियावथ' माने बेफारिफोर गोबां फैबाय थायो जोंनि बेवहाय दैज्लाङावबो जिगाब नागिरनानै गोबां बेफारिफोर फैगोन आरो बेनि थाखाय दाम गोसा जासिगोन आरोना जोंहानि आदैनि आइडिया खम नङालै मानसियासो गैया खाथियाव थिगानो औ नै जा आदैनि फिसाजो है इसेबां लाजियो सासेनि आरो हेल' आबै बे नुनाया जाबाय जोंहा आदैनि माबा मा होनना बुङो अमा फार्म नङा ना होमबा रानि नंगौ आरो ओइ आबा मा खालामदो गेलेदो आरो बेवहाय अमाफोर दं आरोना जोंहा आदैनि आइडिया खम नङा होनना बुंखादों आं दहायनो बहुत गोरोंखा उन साननो गोरोंखा फैदो जाबाय दे लाजिनाङा